खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोंनि खाथि खालाफोराव गोबां रोखोमनि सुबुंफोर थायो गामिफोरावनो जाथो बा टाउनफोरावनो जाथो आरो बिनि गेजेरावनो किसुमान ओरैबायदि सुबुंफोर थायो जायफोरा नोंथांनि न'खरखौ सेफायनो माने बिसोरो माबा चान्स नागिरबाय थायो माबोरै नोंथांनि न'खरखौ माने खहा खालामहोनो हागोन नोंथांनि बे संसारखौ माने खहा खालामहोनो हागोन बेबायदि प्राय गामियावनो बा प्राय न'खरनिनो बेबायदि शत्रु किसुमान थायो। दिनै जों ओरैबायदि माने खैजोनमान ओरै टाइपनि माने शत्रुफोर थायो जायखौ आं खोन्थागोन नोंथांमोननो। जुदि माब्लाबा नोंथांमोननि न'आव बा न'खराव एसे नांलाय खमलाय जादोंबा आरो सोरखौबा सासेखौ टारगेट खालामनानै खाथि खालानिनो सोरबा बिनि गेजेराव सोरबा बिबथैफोरबो जानो हागौ बिमायंफोरबो जानो हागौ बा कुनु रिलेसन गैयाबाबो न' खाथिनिफोरबो जानो हागौ। सोरखौबा सासेखौ नङा सासेखौ टारगेट खालामना बेफोरो मा खालामो बिसोरो बेबायदि खालामनाङामोन आसलते नोंजों इदि टाइपनि माने रायलायलांगोन बिसोरो आरो बेबायदि रायलायनायावनो नोंथाङा जुदि बे मानसिखौ होखारना हराखै बे जोंहानि न'नि गेजेरनि खोथा नोंनियाव माथो होननो गोनां खुनु खोथा गैया। जोंहा जि जादों जों मिटमाट जागोन। नोंसोरियाव बाहेरनि मानसिया बेयाव कुनु बुंनो लागा कुनु कमेन्ट्स खालामनो लागा जेबो दरखार गैया। बेबायदि जुदि होनाखैबा आरो बेनि बाथ्रायाव जुदि थांदोंबा बिसोरो ओरैबायदि मानसि नोंथांनो बोथिसे ओंखामबो जाहोगोन दरखारबा फाय दिनै नांलाय खमलाय जादों नोंलाय न'आव ओंखाम जानो दिनै जोंहानावनो जानानै थां आरो बै ओंखाम जानायाव जुदि नोंथाङा थांफ्लांदोंबा नोंथांनि बे न'खरा सेस नोंथांनि दिमागाव ओरैबायदि बियो माने किसुमान बाथ्रा सोनानै होगोन ना नोंथाङा बाध्य जालांगोन नोंथांनि एकदम असे बिदा जाथो बा बिमा जाथो बिफा जाथो बिनि शत्रु जानो थाखाय आरो बिदिनो नोंखौ इसोरो मा खालामगोन न'निफ्राय माने आलादा खालामलांगोन बियो माने नोंथांनि दिमागा एनि टाइम न'नि बेबायदि सिन्थाया फैगोन आसलते आंखौ इदि खालाममारदो नोंथांजों अन्याय खालाममारदो बा नोंथांजों गलत माबाफोर गाज्रि खालाममारदो मोजां खालामाखै थार बेबायदि नोंथांनि दिमागाव सोनानै होगोन आरो नोंथांखौ जुदा खालामथारगोन बिसोरो खदाय बेबायदि मानसिनिफ्राय नोंथांमोनखौ आं मोजाङै होनो साबधान थाखा आरो बेबायदि मानसिया किसुमान असे मानसिबो थायो हयथ' बिबथै जानाय बियादै जानाय बेबायदि खाथि खालानिबो थायो बा सोरबा बिहाव बिखुनजोबो जानो हानाय आरो बे बाथ्राखौ नोंथांमोननि हौवा हिन्जावनि गेजेरावबो सोरबा खालामना होनो हानाय सोरबा बिदा फंबायनि गेजेरावबो खालामना होनो हानाय आरो थिग बिदिनो बिमा बिफाजोंबो नोंथांखौ शत्रु खालामनो हानाय बेनिखायनो बे मानसिदो जेब्लानो नोंथांखौ सोरबा जुदि बेबायदि न'खराव एसे गोमा गोमि जानायाव जुदि सोरबा थार्ड पार्सन मानसिया जुदि बेबायदि होनफैदोबा लोगो लोगो खुगायावनो होनना हर बे जोंहा न'नि खोथा जों जि जायो जागोन नोंथां बेबायदि होनना हरा गारा जुदि नोंथाङा थांफ्लांदोंबा आं सिगां जा बुंबोदो बेबायदि जानाया एकदम थिगथार आरो आं मिथिगो प्राय मानसिनि खाथि खालायाव बेबायदि मानसि दोङो होननानै आरो थाखायोबो बेनिखायनो साबधान जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।